फुरा मिथिङाव नै थफ्ला थफ्लि लानानै थांगासिनो दं आरोना थुलुंगाफुरिनिफ्राय फैनानै बड'फा उपेन्द्रनाथ जायगा खमनाय जायगानिफ्राय फैनानै थांगासिनो दं आरोना मेन पेन्डेल बे मिथिङाव थाहैनो थाखाय फुरा थफ्ला थफ्लि लानानै लोगोफोरा फैगासिनो दं नोंथांमोननो देखायनि आरोना खारलायदो साला थफ्ला लानानै बुरबकबो सोनायबो गैया गोरजियाफोर थालाबायो उन्दुहैलायनोसै नामा रमन आसोल बेगा समायखादों नोंजो फुरानो एकदमबारे खारसैलै जोङो क'क्राझाराव थाला खायसे आरोना लोगोफोरजों फुरा जमानो मिथिङाव उन्दुनोथ' बेयाव जायगा थोखायानोसै ओजोंहाय उन्दुहैनोसै आरोना जेसेबां हायो देखायलांबाय थागोन नायलांबाय था लोगोफ्रा आसोलफ्रा आंनिफ्राय दाबि लागासिनो दं आसोलफ्रा आंनिफ्राय पान जाहोनांगौ जाहैबाय गावसोरखौ र' दखानाव सोना जाहोनि र' रायख'फ्रा नुवाखै आंनाव मा दाबिदों एफा दाबिनि बुस्थुफोरखौ आं जाहोनो हायो मालाबा जाहोग्रासोलै एफा दामि बुस्थुखौ आं जाहोनो हायो जाहैबाय एफाना जायो नों जाम्बा नामा र' खैजोन जायो मोनबा बानायलाय मोनब्रै दंखायो नालाय मोनसे बेले बुस्थु आच्छा बेरे मोदै मा बुस्थु अमा सार मायो माबायदि नैयो अमा सार मोजां जायो जानोबो अमा जाफागोन मा मायो नोंबायदि होनलाय रायख'लै नोंसोरो बायदि नङा आं दिनैसिम नुफेराखै माने बेनिखायनो नायनाय बेयो जाहैबाय अमा फेसेवना जोंनियाव खालामाना ओइ फन खालामब्रा बुरबकफ्रा दाबिना जामारथारबाय थांखो जादों नै थांखो बेनो जोंना उन्दुनाय जायगाया बेनो दसेनि उनाव मिथिङाव बेरायना देखायगासिनो दं आरोना लोगोफोर दसे मिथिङाव बेरायफैदो लोगोफोरजों फुरा सावला बावला माबा इउटुबारफोरखौ आं बुनो लुगैयो दै खिन्थु सिगाङावबो सावला बावला माबा इउटुबारफोरखौ आं बुनो लुगैयो दै खिन्थु सिगाङावबो इउटुबारफोरा थांगासिनो दं लोगोफोर नायलांबाय था जेसेबां हायो देखायलांनो नाजाबाय था हकलक घुरी बोकारने मानसिजों मानसिलै मेन पेन्डेल लियावथ' सावारि मोनजोबलायाखै लायाखै दा लाखो नामा जों बयबो आफाखौ लोगो मोनगोन ना फै जाबो जायो ले जरा ले सरि लोगोफोर बेनो जाहैबाय एक्जिबिसननि गेट आरोना लोगोफोर सिङाव हाबना देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नायदो लोगोफोर टिकेट काउन्टारावनो माने आयु मानसिजों मानसि लाइन फाथिजोबना दं आरोना ओरैबायदि मानसि थ' लोगोफोर जेने थेने सिङाव हाबबोबाय आरोना नायनोसै सिङाव मा मा दं नोंथांमोनखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना थफादो ना मा होनो थ'दो सोलौ masih cerita baik.
लोगोफोर दसे बेरायनानै दा जोंनि बर'नि न'खराव हाबफैबाय आरोना जोंनि बर'नि न'खराव मा मा थायो नोंथांमोननो देखायलांगासिनो दं आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय मोसौ गलि बेखौ होनो दोनदाल नै बेखौ मा होनोमोनलाय बेखौ मुख्रा होनोमोन ना मोसौनि मुख्रा लोगोसे गलि होनो आरोना बेखौ ओमफ्राय नैबे न' बे लामा नोंथांमोननो खोन्थागासिनो आङो लामा नोंसोरथ' मिथियाबाबो खोन्थानो नाजालांगासिनो आङो बेखौ खफ्रि होनोमोन ना खफ्रि खफ्रि है हमना बख'ना हमना नायनांगौरा ओमफ्राय नै नांगोल नै बेयो जाहैबाय नांगोल नै बेखौ जंगाल होनो बे मै दांखुरा औ बेखौ नायना लादो दुगै जागोन खोमा नैयाव दैखर दं दैखरा दुगै जागोन जाया दै दंना गैया दं दै दङ ओमफ्राय आरो न'खरनि माइनाव दोनग्रा अ खिखर हासुग्रा जायगा जाहैबाय खिखर ओमफ्राय दै सरग्रा आबौनि न' आरोना बियो सौरा जोंना ओरैसो दं ओमफ्राय दाउब'ग्रा दाउब'ग्राने ओमफ्राय आरो नैयो बाख्रि बाख्रि बेबा मा बुस्थु जाखो बाख्रि पल' ना जोबग्रा सासि गैयागोन दे बोला Ima जाखो आफा लावखार गसाइ बरमानि बिसरि Danganata Mukra Kuro गासिबो बर'नि जान्था हाथाजेला ओमफ्राय हाथाजे
बेफोर गासैखौबो नायखांनानै ओंखारबोबाय आरोना जों गासै बर'नि न'खराव मा मा आगजु आखाइ थायो बेफोरखौ नायनानै फैबाय आरोना जों दा दसे बेरायलायनोसै। जोबोद साबायखर। गोरोन्थिया गोबां जानो हागौ बेखायनो बयखौबो निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।
लोगोफोर दसे एगजिबिसनाव थानानै गिदिंनानै बेरायनानै ओंखारबोबाय आरोखि थ' दा मेन पेन्डेलाव थाङो आरोना नायलांबाय था लोगोफोरा लाइटिंआ बहुत गाज्रिलै गेवलां मेलनि मेन पेन्डेल फुरा गोगोमखालै गोगोम गिदिर थोद फाग्ला गोगोम गुवार मोसाग्रा दां इयो फाग्ला गिदिर पेन्डेल हेभि बानायदो बेखौ माबा बिल्डिं बायदि बानायखादों ना हाग्राबारि ज' लानांगोनलै फट'खौ हाबनानै नै 배창 신나요. 배창 신나요. 예스. The next day सोरबा दंफैयो Saya gila nama made mah. Ini gemuk. फाग्ला बायदि मानसिलै Sampai YouTube channel konten film borai bapak. खोनामानो Sampai YouTube channel konten film borai bapak. आंनि इउटुब चेनेलखौ सोर सोर नायाखै साबस्क्राइब खालामना हो होननाय बुङो आरो फाग्ला जालांगोन आन्दाय बेन माथो Hei, ada aku kan nih. Yuk. Ini ada. गावखौ नुबा थोद
ओइ नोजोर आं गालांनो नागिरखायो माथो थोद फाग्ला जालांसिगोन आं थोद जारला जागोनलै যিবিলাক সমস্যা সমাধানৰ কাৰণে এতিয়া তেখেতে সেইবাবে এই বৃহৎ অঞ্চলটোৰ তেওঁ এজন ভাল অবিসম্বাদী নেতাৰ আমি তেখেতক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ সদেউ ৰাইজ দ্ৰুতগতিৰে আগবাঢ়ি দ্ৰুত বিকাশ হ'ব আজি মাননীয় মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ আগমনেৰে মাত্ৰ যোৱাকালি দেৰগাঁও গৈ তাত একাডেমী মই আশা কৰিম তেখেতসকলৰ तो लोगोफोर मिटिङाव थांनानै जों फैफिनबाय आरोना न'आव थांनो थाखाय बयबो रेडि जाबाय आरोना तो मिटिङा दिनैनो लास्टमोन आरोना हरनि प्रग्रामखौ नुनाय नंला आरो सानाव थांसिगोन आरो जों तो जोंनि केम्पखौ बाय बाय होननानै जों थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर दाबो थांनायनि फैनायनि जोबा आरोना मानसिफ्रा जों न'आव थांनो ओंखारबाबो पुरा थांलाय फैलाय आरोना